जों दिनै अमाहायके 80 सालो आजाराव बाहायनो सारा त्रिपुराव सिनि जे जेल गुबुलुं अमाहायके सिनि टिप्रा सारंनो रमै हाजार हाजार बरक सारा त्रिपुराव एकटा जेल फानो खाली करिखा आजाराव खाली करे यंगै सिनि ए जे दानगेन्द्र सिनि कृषि मंत्रीनि बिनि बिहि सिनि बासै पवित्र रानी सं थांगै दिल्लीव ताबुक सिनि चेयरमैन जगति WF नि पवित्र भक्ति सं थांगै आरो सिनि बरकनो मास मात हियगनाय हनै इंदिरा गांधी ने आरो थांगै सानैफोरो आजाराव जोंबो सारा जानि जा डिस्ट्रिक्टो जोंबो चाय नैया खलायै चांगरि खालायै जों दरना दंगै हियगै रो संग्रामनि ताकबताय बखसं जों हायनि बागै ताकलाय ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागैबो जों नांखांगाखै थैरोलायनाय जों नांखाय चांगरि खालायनाय जोंनि बुरैरक बहायनो ताकलाय गोबां मा अबदान खालायै जोंनि बुरैरक चांगरि खायनो खलायखा जोंनि इतिहास दङ ताकलायनि 2021 आव जों अरो जोंनि क्षमता फुनुगै रेखा जोंनि बुरैरकनि अबदान फुनुगै रेखा जों तिथिया दिसिव क्षमता रहमानि जों नचिनि अरो थानसा दङै जों अरो जे त्रिपुरा उपजाति युव समिति आजरानि बुरै बदल जों जे त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी हनै खालायै जों आफ्रो जों फुनुगै रोनाय जोंनि एकटिटी एडिसी र तुबनान बागै हनै जों आन्दोलन खालायै जों सिर खगलायमानि गनै जों तुबै फुनुका संग्रामनि ताकबताय बुखुकसं आं दिनै अरो सानाय जे फायदि जों ताकलाय 2023 जों जेसाखै पानो क्षमता रहना नांनाय जोंनि बुबाग्रानि ककनाय इमांनो जों सुबुंला नांनाय जोंनि बुबाग्रा नायो ताय शैलिया जोंनि बररकनो मुथांनानि बागै लास्ट फाइट लास्ट जों सेस पानोंथों थैबो थांबो जों जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड तुबुनानि बागै जतनो सहयोगिता खायदि हनै बोरै बदललांनोबो जोंनो कबगै दङ संग्रामनि ताकबताय बुखुकसं जों हानायानि अरो बोरै बदललांनो आं कबगनाय जों अरो जोंनि बुरैरकनि गोबां मा अबदान दङ आं दासिमबो साखा जे त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी हनै खामानि जोंनि बुखुक गौतमी राय साइथांका जोंनि रानी संब सालसा जोंनि बांलादेश कुमैलारक बाय जोंनि राजानि आमालो जे मात्र हा सेकजापुरो रिता गै दंमाफानो थानसा दङै जोंनि जे रानी सेंथुमा सं त्रिपुरा सुंदरी रानी सं बरक रिसामी तुई पर्यन्त जल दले दले सिलाय हाके फुनुगै खारि माथांमानि जोंनि अलायबोमानि इतिहास दङ संग्रामनि ताकबताय बुखुकसं जों अरो गेटार त्रिपुरा लेन्ड सानमानि कारण जों कुनु अजागा जोंनि वानसा तकसा बुलायनानै बोथारनानै अबहाया जोंनि गेटार त्रिपुरा लेन्ड नोंखा जोंनि जारा फिउचार जोंनि बोसारक जों बंनि बागै रां न खाथि कलांमा बायसिमि इंया जों जतनसे सिगां बंनि बागै जों हा खाथि कलांना नांनाय आ जोंनि हानो ताबुक सेजाक दङ जों आबन बागैनो जों नांगौ गेटार त्रिपुरा लेन्ड किन्तु गेटार त्रिपुरा लेन्ड साना थांगा हंगाय जोंनि बुबाग्रा सायजों चिरुखंमा बाय इंया जों लगिरना नांनाय आं बागैनो बुबाग्रा ताबु फनो जोंनो याक सुरो याक बारगै जोंनो लगे सान दङ किन्तु चिन बरक ताकफनो ताम खलाय गोसा कर्म गुफुर हनै ताकफनो खागजाक दंखौ जतनो कयना मुचुंगो अबहाय खागजाकमां जों दिनै 70 बছর पार खायगा ताई कय बছর पार खायना दंखौ जों चिनी बुबाग्रा सावो जे 2023 लास्ट फाइट चिनी बागै हनै आ लास्ट फाइट जों जतन एकलगि इंया हिंगे चिनी गेटार त्रिपुरा लेन्ड को माजाकनाय आबुनि परे नेक्स्ट 10 बছर जोंनो नुतुगैसि मानगला जोंखाय वानसुगो जे जों दिनै सामुं फुंगो सामुं ताङै सारिगो रां मानखा बाजार हातिखाय मांस तलाङै नगो कुरुं कथंखाय चालायखांगाय चिनी पाइखा किन्तु खोना तामंनाय खोना तामखाय जानाय खोनाके आं सामुं दामानो आबो वानसुगे जों खातिना रोंना नांनाय जों पुइला जों ताकबो खातिना रोंयाखौ जे दंमाने जों चाइपायो आबन परे बुकसा माने जों बुकसानो जेसे पानो जोंनो बुपरादि ताई कारिमालिया खातिना जे दिनो जों सोलोंना रोंनाय आफ्रुनो जों चिनि गेटार त्रिपुरा लेन्ड दातिनो मानाय हनै आं खाखायो।